बेनोथ' मोनसे नेरसोन जे प्रमद बर'आ दिनै बिटिसि आव माने थाखानि खेला बिथाङा गेलेयो आरो बे थाखाखौ बिथाङा माबोरै लाबोदों बबेनिफ्राय थाखा मोननानै बै जे जइन लाग्रा इउपिपिएल आव हाबग्राफोरनो बोरै कौटि कौटि थाखा बोरै राननो हादों होमबा बिदिजों बिथाङा बिटिसि खौ बोरै मोजाङै सासन खालामनो हादों बे थाखाया बबेनिफ्राय मोनदों बेलाय निश्चय बियो बिटिसि नि फैनाय कौटि कौटि थाखानि जे स्किम बे स्किमखौ मावालासिनो बिथाङा हयथ' निश्चय अलरेडि इलेक्सनाव बाहायनो थाखाय बेखौ बख'बाय आरो बे थाखाखौनो दा बे सेंग्रा जायफोर इउपिपिएल आव हाबफैदों बिथांमोना राननानै होदों आंनि न' खाथियावबो दतमायाव सानै हाबदों बिसोरबो सासेयाव 10 लाख मोनदों होननानै आं मिथिदों अब्ला बेबादि सेंग्राफोरखौ बन्सआव थानाय बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन थानायखौ थाखाजों बायजोबनानै बा सोरबा अपोजिशननि पलिटिकेल लिडारफोरखौ बिथांमोनहा थाखाजों बायजोबनानै माने गावसिनि फलिया लांगासिनो दं बिजेपिआ जेरै कौटि कौटि थाखाजों एमएलए एमपि बायनानै गुबुननि अपोजिशन गभर्नमेन्टखौ जेरै सिफायो गुबुननि एमएलए एमपिफोरखौ बायनानै जेरै बिजेपिआव सोयो थिग एखे फर्मुलाखौ दा हिमन्तजों थाफानानै प्रमद बर'आ बेखौ सोलोंदों बिथांमोनहा कौटि कौटि 2 नाम्बारनि थाखा बिथांमोननाव दं आरो दाखालि बे 9 जननो जे 3 कौटि थाखा होदों बे 9 जननो जुदि 3 कौटि होदोंबा आगोलाव इउपिपिएल आव हाबनाय गोबां सेंग्राफोरनो बेसेबां कौटि होदों होमबा बे कौटि कौटि थाखाया निश्चय सोरनिफ्राय गदों इउपिपिएल नि प्रेसिडेन्टआथ' प्रमद बर' निश्चय बिथाङानो बे थाखाखौ दिहुनदों बे थाखाखौ बबेनिफ्राय दिहुनदों निश्चय बियो 2 नाम्बार खालामनानै बिटिसि नि जौगाखांनायनि स्किमफोरखौ खोमोरजोब्बाय बिथाङा आरो डेभेलपमेन्टनि खामानि निश्चय मावनो हाला बेथ' आरो सेंग्राफोरनिसो सेंग्राल'थ' भटार नङाना गतिके जों रायजो राजा दं नोंथांमोननो आं दिनै बुंगोन आङो दिनैसो बे फरगुजेराव हाबदों बिनि आगोल नैबे गारां प्रसेप जालायलायनायखौ नोंथांमोनहा मिथिदों बेयो आङो कमप्लिट बाक्सा डिस्ट्रिक्टखौ गाग्लोबनानै फैबाय जेराव जेराव इउपिपिएल नि घोर सापर्टार गामि बे गामिफ्राव मिटिं खालामनानै फैबाय उइथ डकुमेन्टस आङो बिथांमोननि सेंग्राफोरखौ रायजोफोरखौ बुजायदों जे बिटिसि आव जों ओरैबायदि मोनदोंमोन बिटिआर आव ओरैबायदि जोबफैबाय आरो बिनि दारै बिटिआरआ दिनै बा बिटिसि सरकारा दिनै लथं फथं रायजोनो मोनसेबो मावनो हाया बेफोर खोथाफोरखौ बिटिसि आव थानाय दफाफोरखौ आङो इंलिश टु बर' दानस्लाय होबोदों दिनै ओरैबायदि रायजोफ्रा बुजिनो मोनबाय आरो माने होबथानो हाला दा सासे सानै सेंग्राया थाखानि लबाव सेंग्राबाबोथ' थाखानि लब थायो आजिखालि दा बिसोर थांदों बिसोर फैसा मोनदों नाथाय बिसोर थांग्राफोराल' भट होगोन रायजो राजा होआ आङो मुसलपुर एलेका निकासि एलेका दुमनि एलेका ओजोंहाय सालबारि कक्लाबारि खामार दैसा आरो बिनिफ्राय दाउधारा गोबां ओनसोलाव आं बेदबारि गिदिंहैजोब्बाय बावहाय रायजोफोरनि जथेस्थ' समर्थनखौ आं नुदों आरो एबार बेखौ नायोबा पार्सेन्टेजफोरखौ नायोब्ला माने खाम्फा बरगयारि बिपिएफना एबार बहुत 2निफ्राय 2.5 लाखसिम डिफारेन्सआव देरहागोनखौ सियर नुयो दिनै आङो नैबे दुलिगाव गामियाव पलासगुरि प्राइमारि बिपिएफ प्राइमारिनि एलेकायाव दिनै फैगौ 7 मेआव जानो गोनां क'क्राझार लकसभा समस्तिनि थाखाय जेनाखि इलेक्सन केम्पेइननि जे फोसावदिं मेल बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेवहाय बाहागो लाफैनानै आङो नुनो मोनदों जे बे ओनसोलनि गोबां बर' रायजो राजा आइ आफामोनहा बेवहाय जथेस्थ' नुजाफैदों आरो बिथांमोननि बे नुजानायखौ आङो नुनानै मिथिनो मोनदों जे बेवहाय बे ओनसोलाव बुंनो थांब्ला गासिबो रायजो राजाया बिपिएफनोनो भट होगोन आरो मानो भट होगोन होननानै बुङोब्ला थांनाय 2003 नि 10 फेब्रुआरियाव बिटिसि सुक्तिनि दारै जों जेनाखि दफाफोर मोनदोंमोन जे पावार एन्ड फांसन मोनदोंमोन 6 सेडुलनि आन्दाराव बेनि दारै जेरै हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सासन खालामनानै जेरैबो फारसेनिफ्राय ग्रोम ग्रोम जौगाखांनायखौ बिथांनि दारै जोङो मोननो हादोंमोन लामा सामानिफ्राय आरम्भ खालामनानै गिदिर शिक्षा अनुष्ठान मेडिकेल कलेज बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT आरो इन्जिनियारिं कलेजफोर जोङो मोननो हादोंमोन लामा सामा मोजां जादोंमोन गिदिर हस्पिटाल जादोंमोन दा बैफोर जेनाखि जौगाखांनाय दिनै प्रमद बर' बिथाङा 2020 नि 27 फेब्रुआरियाव जेनाखि बिटिआर सुक्ति खालामदों बे सुक्तिनि दारै बिटिसिनि गासिबो मोनखानाय पावार एन्ड फांसनखौ बिथाङा डेस्ट्रय खालामदों आरो बिथाङा गावनि जेनाखि बै समनि हाग्रामा महिलारिमोन माने जे मन्त्रि मर्यादा मोननाय बे मन्त्रिनि केबिनेट मन्त्रिनि मर्यादाखौबो बिथाङा धंस खालामदों एपइन्टमेन्टनि पावारखौ धंस खालामदों आरो बिटिसिनि सिङाव थानाय गासिबो अफिसार साख्रियालाखौ कन्ट्रल खालामनाय पावार बेखौबो बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टनि दारै धंस खालामदों दिनै प्रमद बर' बिथाङा मोनसेबो स्किम बिथांनि काउन्सिलनि EMफ्रा होनो हाया गावबो होनो हाया दिनै बेबादिनि जाउनाव बिटिसि ओनसोलाव जौगाखांनायनि खामानिया एकदम
स्तब्ध जानानै दङ थाबथानानै दङ दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिटिसिआनो साबसिनमोन हाग्रामा महिलारिनि सासनानो साबसिनमोन बिथांनि दिनावसो जेरैबो जौगाखांदोंमोन होननानै दिनै फोरमायदों आरो बिथांमोनहा एबार थांनाय बाराव परिबर्तननि नामाव भुलाव प्रमद बर'नि माने थगायनायाव UPPL ने भट होदोंमोन नाथाय बिथांमोनहा एबार गिदिंफिननानै बुंदों जे जोङो आरो UPPL ट्रेक्टरनो भट होला जोङो आरो BPR नावनो भट होसिगोन आरो दिनैनि बे मेलाव सागु UPPL नि सांग्रां मावथि सेंग्रा बिथांमोनहा दिनै जयेन लादों आं बिथांमोनखौ बरायदों गोसो गोथारै आरो बिथांमोनहा इयुनाव BPF नि जानानै खामानि मावलांगोन होननानै बिथांमोनहा खोथा होदों दा बेबादिनो जोङो आरोबाव बै समनि BPF नि जेनेखि बारहावा बेखौ लाबोफिननो हागोनखौ आङो मिजिंथिदों आरो एबार जोङो बे क'क्राझार लकसभा समस्तियाव 14 लाखनि बारा भटार दङ आरो गुबुन गुबुन बेवहाय 15टा जनगोष्ठीफोर दं प्रत्येक जनगोष्ठीनिफ्राय जोङो 50 निफ्राय 60% भट मोनगोन आरो जोंनि बर' भटआ एबार 55 निफ्राय 65% सिम जों भट मोनगोन बेखौ जोङो हिसाबखौ मोनबाय आरो बे हिसाबै BPF नि कैंडिडेट खाम्फा बरगयारी एबार अन्तत 2 निफ्राय 2.5 लाखसिमनि डिफारेन्सआव देरहागोनखौ जोङो निश्चित जाबाय।